belai hambai tini nio salo tini oro Gunapad Jamatia Memorial Hall oja kaisa belai kino muituni mangpli sing nukha tai muituni thansa kaisa nukha tai ojora o tini je news media tongnai te je Facebook live khlai tongnai no jottono no tini khapu furia pharo tini bubagrani tipra motha tai TPF ni bodol ni unggai tini je oro kaisa thansa ni mari lukjak mani abo belai kino kaham tai belai kino naithok phia tini jagao जों जतनो नेशनल इंटरनेशनल लेवल नि कक साका आं चिनि ग्राउंड लेवल नि ककनो सासिनो तामंका आनि कोइमुंबाबो न तंनाय फाइदि जों थानसा न बसकांबो हिमलायनो नि सेंखाबा चिनि अ मीडिया नि बिसिंतै अबो न कोइमुं तंनाय चिनि थानसा नि मारिवो जाहाते नासले मुं जलि मुं सेजालाय मुं आबो हाइ फाइया ओंगै दिनि सुदो जे तिप्रा मथा बाय TPF मथा थानसा ओंखा आबो सिमि पतरियाखौ बसकांनि सालो जों ते बचिनि अर्गानाइजेशन दंमानि जे पलिटिकली नन पलिटिकली फानो उन्थों बेबाग जतनो जागा थानसा फायदाखै जेसिनि नांमानि इसुनो जों बसकांगो ते बतलांनि थंमाननाय नांमानि को साका कामताम इसुनो दै सामंथाय दं आबर को नुबुनो दं गुबुनो दै सामंथाय दंगो ओंखाय ताय बसकांनि सालो जों आं बाय थां सोंजाकमानि बागै बा आं ककनो बिसा सानामो सुबो बाक्सा सालायो नंनियाबो तामो बसकांगो बासनायदा बासायदा आकक ओंखाय आंरो साना नायो जे बासावैबो कुनो प्रॉब्लम इंगिया बासायाबो कुनो प्रॉब्लम इंगिया आसल कक ngakai basanani basaya a kokle isapana kotor ni ang bai thangbo wang sugia dai oro sanani bo thangia tamo ngakai buskangni salo bororok tamo wansu public rok tamo nai abo nai buskang dia pri buskang sejagana abo no jorani kok sajak nai ai tini belekena hambai mario dai ojaga TPF bai tabuk tipra apatot thansang rakha buskangni salo sung teibo थानसानि याप्रि थानसानि मारि देबो फाइनानि ताय ओ जागाव अक बां पाइथाक कोइनानि मुसुंगु जे जोंमानखा नि जोंबो कुनु दिन कुमसुक थाइकक तरै जोंगाय जों बेबाग न खबजाबनानि नांनाय ताय जिनि पुरा तिप्रा दफानि गिसा तिनि ओ जागाव मा साव जे जों पुरा तिप्रा दफासे थानसा आकक न वानसुक बसकां याप्रि सेलायनाय हाइना रनो बेलेखेना हामबाय आसे कक कलबो साना थले गाहाम जरावो गाहाम लीडर माखा जों अ जराव जों करप्टेड सिस्टेम नि एगेन्स्ट अफ फाइट खालामनानै जों बसकांगो जों जरा मानखा आबन बागै जों सारा त्रिपुरानि जत्त चिनि हासेन लुकुरक जों बेलेनो तपाल काम निमानो आबन बागै दिनि चिनि बरं गोनांजों मैडम पीके जमातिया ते चिनि हासदिनि बोबाग्रा नि चाइतुमुं बायदिनि चिनि नाहारमुं थानसा ते जों सामुं खालामनानि बो थानसा खालायो बसकांगो जों बाक्सा खालायो जों करप्टेड सिस्टेम नि एगेन्स्ट फाइट खाना बागै जों बसनि याप्रि लाइजाक आबन बागै जों जतनो लुकरनो बो अबन साना नायो जों चिनि बुबाग्रा नायो जों अलवेज थानसा आबन बागै जों तिनि TPF ताय तिप्रा मथा जे थानसांनि सामुं खालामा याप्रि मान बिसिंतै जों जतनो खाबाबो लामसगो तै अलवेज नो तगा खुला तंनाय जे सापानंथु जों बसकांगो थानजा खालायो करप्टेड सिस्टेम नि एगेन्स्ट जों फाइट खायो जों दिनि दफानि बागै जों जस्टिस तु बनान बागै ओंगे जों अबनो जों दिनि तिप्रा हासनि जत लीडर सङ जों बरम रुवो ताय अबनो सावो जे जों लीडर जत लीडर गाहाम याबा लीडर बिसिं लीडर तंगो जे लीडर लीड खालायो जों थानजा खालायो जों करप्टेड सिस्टेम नि एगेन्स्ट फाइट खायो जों जस्टिस तु बिमाना आवन बागै जों जरा गाहामबो जों गाहाम लीडर मानि तंगो अ गाहाम जरानो जों युजफुल खायनान बागै जों सारा त्रिपुरानि बोसाराव जों दिनि बरं गोनां जे पीके मैडम नि चाइतु मुंबाइ चिनि बोबाग्रा चाइतु मुंबाइ जों बसकांगो करप्टेड सिस्टेम नि एगेन्स्ट फाइट खायनान बागै जों यापेर लजा ताय अ कक सारिनो दिनि अ पेन्डेमिक पिरियड थनो जों अ नाकुमानि जरानो जों दिनि अ चिनि दफारन बागै चिनि अ हास्तिनि बागै चिनि बोबाग्रा गाहामनो बोबाग्रा बसकांनि सामुनो गाहाम खायनान बागै दिनि अ माहाय जों बुथुम लाइमुं ओंगाय अ कक सावनो नखरनो कक सारमुं ते अ शॉर्ट पिसे कक सावनो बिसिनतिनो ताय नर जतनो अ पेन्डेमिक पिरियड गाहाम गरन तंदि ताय नग तंग दिफानो अ हामे बेमान काडी तंदि ते नर बुकाति दि नों बुकाति ते बुइनो बुकाति अ माय हजक लाई जों अ हामे जरन जों ओवरकम खायो जों पाल खायो जों साल नु खायने अ कक सारैनो अनि अ इसिसा कक सारमुं